सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बेलाय? बबे बबे दुनियाव नुखो? অৱশ্যে ময়ো জানো চাৰিটা বিজেপিয়ে খেলিব, বাকী বিপিএফ। বাকী 11টা সমষ্টিটো লাগে না নালাগে শিলচৰত? কেণ্ডিডেট কেতিয়া? সেইকাৰণে কৈছোঁ মই, এনডিএ হিচাপে 15টা আমি খেলিম। ছাৰ, 13 তাৰিখে প্ৰধানমন্ত্ৰী আহি আছে কোকৰাঝাৰত। কোকৰাঝাৰত 13 তাৰিখত তেখেতক আহি কিবা আছে। স্পেচিয়েল কিবা বিচাৰিব নাই। নেকি? নাই, আমিতো বিচাৰিম, বিচৰা মানুহ আমি। আমি বিচৰা মানুহ, যিমান দিয়ে আমাক লাগে, মুঠতে বিটিচি উন্নয়ন হ'ব লাগে, সেইটোৱেই। কেণ্ডিডেট কেতিয়া আমাৰ ডিক্লেয়াৰ কৰাৰ সম্ভাৱনা আছে? কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ মানে ইলেকশ্যন যেতিয়া ডিক্লেয়াৰ দিব, ইয়াৰ পিছত হ'ব। অ'কে। ইয়াৰ আগত কৰিলে অসুবিধা আছে নেকি? CWC programme. Kajalgaon CWC. दिनै बिपिएफ हान्जानि सिडाब्लिउसि मिटिं एसे उनाव जागासिनो दं। बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेमब्लि इलेकसन जिथु जागोन, बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्थ' बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन, बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय, एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15था सिट दङ। एनडिए हिसाबै 15थाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ, बे जोंनि थांखि। आरो 126थायाव एनडिएआ इलेकसन गेलेगोन। 126था सिट दं आसामाव, बे हिसाबै एनडिए हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा सारिथा, पासथा, 10था नङा। जोङो एनडिए हिसाबै 15थाखौबो दिसपुराव लानानै थांगोन, बास। सार, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ नुनो मोनदों, मा फोरमायनो बेलायाव? बेखौ नोंसोर मिथिगौ ना मिथिया? बे माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बेलाय? बबे बबे दुनियाव नुखो? सोर सिपिएमा हयथ' नोंजों एलायन्स दंबा, सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन। नोंहा सोरजों एलायन्स दं, क्लियार खालाम। नों अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा? बिपिएफजों, कंग्रेसजों, बिजेपिजों, सिपिएमजों, इउडिएफजों, रायजर दल, आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं। रायलायदो, रायलायनानै बेबायदि जानो हायोबाथ' मोजां। रायलायदो, बिपिएफजोंबो रायलाय, कंग्रेसजोंबो रायलाय, बिजेपिजोंबो रायलाय, इउडिएफजोंबो रायलाय, रायजर दलजोंबो रायलाय, सिपिएमजों रायलाय, सिपिआइएमएल दं, हाजारथा दल दङ। बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ। सार, सिदली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे थादों। नामा हाजार हाजार ओंखारबाय थागोन। दिपेन बर'आ मोजां आइडिया। दिपेन बर'ना देरहागोन बियो। गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा। बबेहाय नुफेरखो, बबे दुनियाव नुफेरखो बेबायदिलाय? सार, मासि जिखिनि रानलायनाय मा? मासि जिखिनि बिटिसि आव मासि रानलायनाय, बिजेपिनि मोनब्रै आरो बिपिएफनि जोंना बिदि नङालै। आङो नुदों, चिफ मिनिस्टार बिथाङा, आसामनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, बिजेपिया मोनब्रै लागोन, बिपिएफनो 11था हगारगोन होनना बुंदों। बे 11था हगारनायखौ दिसपुराव नांगौ ना नाङा? माने जोङो एनडिए हिसाबै मथथे 15थाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं, बास। 13 थारिखआव भारतनि गाहाय मन्त्रि फैगासिनो दं, माबाफोर स्पेसियेल फैगोन नामा सार? भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङरिया बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि बिटिसि रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ, माबा मोनसे मोनगोन होननानै। आरो जोङो बिटिसि जेसेबां जाथि जनगस्थि दङ, जेसेबां जाथि जनगस्थि दङ, बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। जेसेबां जाथि जनगस्थि दं, जोङो बयबो जयैनो बरायगोन। आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ, भारतनि गाहाय मन्त्रि, प्रधान मन्त्रिया निस्सय बिटिसि रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै। माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ? बिजाथिनि मुङा जेब्ला इलेकसना डिक्लेयार जागोन, बेनि उनाव जागोन।